जिबनावबो केटिएम बाइक नुफेराखैमोन माखौ केटिएम होनो ओमफ्राय बे डायलग होबाय थायो माखौहाय केटिएम बाइक गैयाबा हिनजाव मोना बिदि होनो आरोना ओमफ्राय आं मा केटिएम बाइक बिदिनो बाइकखौ नुबाय आरो बेखौ मालाबाबो केटिएम होननानै मिथिया ओमफ्राय दाना दाखालि कलेजाव थांबायना कलेजनि बाइक दोनग्राजों जोङो थांदों हाबहैदों बेजोंनो केन्टिनाव फैनानैहाय बेयाव थांदों आरो थांनानै दाना नुबाय गारि गिदिरखौ आरो बेखौ खर' गिदिर लुमबावबाव ओमफ्राय दाना आंथ' मिथियाना बे गारि नामखौ मा नाम होनो दाना नायबाय केटिएम होमबा केटिएमा बेखौसो होनो होननानै दिनै बे दिनावसो मिथिदों आङो नै नंथारगौ ओमफ्राय बेजों लोगोसे रयेल एनफिल्ड नुदों ओमफ्राय R15खौथ' मिथिखायो आं गाखोखांबायबो खेनसे थैहां मोनलायलायदों दिनै थैयाबा थैनाय नंला सानलायलायदों आं R15 गाखोनायावथ' ओमफ्राय हले केटिएमखौ आं जिबनावबो बेखौ केटिएम होनना मिथियामोन आङो मा केटिएमसो सानबाय थायोमोन आं ओमफ्राय बेजों खारफायो आरो सिख्लाफ्रा जानला Likey. Ay bay sirsim naman no ande. Makal nipsulay. Gabzulay. Thế gặp zina ta đừng ta disturb sẽ khám bị kiểm sư ta không đây đồng cái gì cái ba ta lên go khả năng hôm nay khả năng gì gì hết sức bang ấy gì khari cái này thì ở bao nhiêu khả năng sẽ là Likey. Bara datang seneng lah hayu kifalarau Jadu rumuk kanga hasilai langga Hancam senggah aku menggena hanong kai jagan beneng Sakri Allah ya ai figen na fi dai langgan ba Ma bong khang khoneng ma thenu khe lai man bai sang ni khoga nanggan ba mohor musi dangang ha quality dangang ha likha nai ba Likey. abang sabang renau bai na bekar singaira nang lai sikla para makeup ke paseli khathara fashion modeling pinthi abla kedan muga santer babla sikla ni me khang kho Likey. nang si ma ngau ke phina ani gese sele meng di phaya nang khama ko di awani ma ba bong se khna ha kha nang ni Nengko san ho san blaba menga gese Nengko san ho Likey. ओइ मावथि आमायनि दाहोना ओंखाम उखैलायाखै नामा खामानि मावनानै उखैया जायो हामानोथो आखाइ गोजा फैखो दैथ' लाबजायोना दै लाबोनो होनना फैयाखै आङो ओंखाम मोननायखौसो खोन्थानो फैदों Likey. Siri आंनि गोसोआ थगायनानै दोनबाय आंखौ मिथिहोआलासै गुबुननि जाबाय जवा गोसोआ नों सेराव थाया Likey. दिल्लीनि बर' सिख्ला नों बेसेदि समायदों दख'नाजों आं फैबाय बड'लेण्डनिफ्राय नोंखौ नुबाय आं मोजांनि Likey. गुमैनाव फैदों आलासि जानो लोगोसे आरो लजिं नागिरनो लोगो मोनगोन ना मोनला माब्लाबाफोर लामा सामायाव सोंनानै लानो अनजालिनि मुंखौ सोंनानै लानो Likey. Hey, jibru hinjaw, anu takut pisah lampai boleh? आया आमालाय आंनि फैसा लाङामोनलाय Has saudara behen aku lang balangan आमाला नाङामोन बावबाय आङो lang balangan bawdeng. Likey. Likey. Logan, Logan. Ao.
जाबायना जायाखैलाय ओंखारनाया रहाय मा दसेखौ नेनायानो मा मा एफागोबावब्रा ओंखारनायालाय Likey. साला सानसे ओंखाम मोनजाखायाखै सुमफ्राम थाइसे मोनजादों दासो रावजोंबो रायलायखाया आं जाबाय थागोन आं जोबजासिम रावजोंबो रायलायखाया आं सालाफोरजों जाबाय थागोन आं सानसे ओंखाम होलायलायो बिसोरो जाबाय थागोन आं सुमफ्रामखौनो दा रायलायखादों आंजों आंबो रायलायजेनखाया रावजोंबो जाखांगौ मानि सिरि जाबाय थाखागोन आं बांद्रायखौ बायो आङो बाराबा Likey. गोदोबा देगा देखायलायनानै खावनानै लाबोनो लाजियाखिसै दाना हिनजावखौ डाक्टारनाव लांनो लाजिदों आं मोनथिया फिफा जानो गोसो दंबा माबार ओंखार डाक्टारनाव थौ माबार Likey. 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 I love you. लाजियासै नों ओइ माखौ लाजिनो होनदोंलाय इंलिसनि बुंनायखाय लाजिबाय नामा होमबा बर'आव बुंसै आं नोंखौ गोसोथोयो Likey. बावगोमायो मानो आं गावखौनो फाग्ला बायदि जायो नोंखौ साननानैनो Likey.